दा दिनै जोंनि बाथौ धोरोमनि ब्रैथि फोरबो बे ओंखाम गोरलै जानाय फोरबोखौ बुखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो गेजेर जनाय बियाब बाथौ गौथुम जथायै नैबे गेजेर जनाय बियाबनि बेन्दोङाव थानाय दमखल गामिनि नैबे गोथार बाथौसालियाव जों गाजा गोमजायै खुंफुंनाय जाबाय। बे हाबाफारिनि गेजेरजों जों दिनै फुंबिलियाव बे गामिनि बे गोथार बाथौ थानसालिखौ बिथांमोना गोदानै लुफुंनानै दिनै बेखेवजेनबाय। बिनि उनाव जोंनि सेथि हाबाफारि फिरफिला बिर होनाय बे हाबाफारिखौ जोंनि जिल्ला गौथुमनि आफादगिरि मानगोनां चक्रधर बसुमतारी बिथाङा बिरहोबाय। बिनि उनाव नैथि हाबाफारि जोंनि गोथैसि बावनाय हाबाफारिखौ आं बुखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आखान्थि आफादगिरि हिसाबै दिनै बे हाबाफारिखौ मावफुंबाय। बेनि उनाव सानजौफुनि 10 रिंगानिफ्राय जों माखासे सावरायमेल लादोंमोन। बे सावरायमेलखौ बेखेवनानै होयो जोंनि MSCनि GM मानगोनां मुस्रि रातिराम बसुमतारी बिथाङा। बेनि उनाव जोंनि थांखिनाय आयदाफोर बे आयदा ओंखाम गोरलै जानाय आयदाखौ जों बुंफोरथिनो थाखाय जोंनि बुखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावदिं नेहाथारि मानगोनां मुस्रि बुद्धदेब स्वरगियारि बिथांखौ हांख्रायदोंमोन आरो बिथाङा जोबोद मोजां मोनसे मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों बे हाबाफारिखौ मावफुंबाय। बेनि उनाव हाबाफारि बादियै दंमोन जोंहा मोनसे आयदाबाव, बेयो जाहैबाय सोलोंथाइजों लोगोसे बाथौ धोरोमखौ बुहुमाव गोसार होनाया लाइमोन आरो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि गिलिर बिबान दङ। बे आयदा दङमोन। बे आयदानि जाय बिबुंथिगिरि बिथाङा सफैनो हायाखिसै। बे आयदानि सायाव आंबो फंनैसो बिबुंथि लाखिनायनि गेजेरजों बे आयदाखौ जों बारनानै बेनि उनाव जोंनि बुखावै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङाबो बे मेलाव दान्दिसे बिबुंथि लाखिनानै जोंनि दिनैनि हाबाफारिया बेबायदि। दिनै जों जि फोरबोखौ फालिदों बे फोरबोखौ जोङो ओंखाम गोरलै जानाय फोरबो होननानै बुङो। बे फोरबोआ जोंनि बाथौ सिबियारि बर' समाजनि ब्रैथि फोरबो। बे फोरबोखौ जोङो जोंनि बर' माहारिया गोदो गोदायनिफ्रायनो फालिबोबाय दं, दिनैसिमबो फालिबाय दं आरो इयुनसिमबो फालिलांबाय थागोना बे रोखा। जिहेथु बे फोरबोआव जों दिनै माइसालि माइनाव माइसालि माइखौ बाहायजेननाय फोरबो। बे जेरै जोंनि बर' समाजाव मोनसे नियम खान्थि दं, जायखिजाया गोथार खामानि मोजां खामानि मावनायनि सिगां जोङो आफा बोराइ बाथौखौ सुंग्रिनानै मावनाय जायो। थिग बेबायदिनो दिनै जों माइसालि माइनावखौ बाहायजेननायनि जिथु बे गोथार फोरबोआवबो जों आफा बोराइ बाथौखौ सुंग्रिनानै दिनैनिफ्राय जोंनि सारा आसामावनो सारा मुलुगावनो जा मुलुगनि जायखिजाया हादोरावनो जायाथों, जोंनि बर' समाज थानाय जायगाफोराव दिनैनि बे फोरबोखौ जों गाजा गोमजायै खुंनाय जादों आरो इयुनसिमबो जों खुंलांगोन। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारि जानानै बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आघोन फोरबो फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों। मानोना गोबांथार बाथौ सिबियारि बिथांमोनजों लोगोसे लाइमोन बिथांमोनखौ लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनायखौ नुनानै गोजोननाय मोन्दों। थारैनो मोनसे समाजा जौगानांगौब्ला जोंनि सोलोंथायारि आरो समाजारि खान्थि, आसार खान्थि, धोरोमारि खान्थि बिथिंफ्रा जौगानांगोन। बेफोर गासै बिथिंखौ समाजारि सोलोंसालि एबा बाथौ थानसालिफ्राव जोङो गोरलैयैनो मोननो हायो, जों सावरायनाय जायो। बेनिखायनो लाइमोन बिथांमोनखौ जोङो बे समाव खावलायगोन जेन लैहोर लैहोर फैनानै बयबो बाहागो लाफैगोन। मानोना दिनैनि लाइमोन बिथांमोनानो गाबोन एबा इयुननि समनि हारिनि सिनस्रि। मोनसे बाथ्राखौ बुंनो हायो, माखासे लाइमोन बिथांमोनखौ धोरोमारि गियानफ्रा खम जालांनायनि जाहोनाव समाजनि बेरेखा गुबुननि इनाय बा गेदेरखौ मान होनो रोङै बेबायदि बिथिंखौ जोङो जालांनायखौ नुनो मोन्दों। एखमबा जोङो उन्दै उन्दै फंबाय बिनानाव लाइमोन बिथांमोना गावनि जिउखौनो फोजोबस्रांनानै लानायनि गेजेरजों न'खराव दुखु जेंना बिथिंफोरखौ लाबोनाय बे बिथिंखौ जोङो नुनो मोन्दों। दा बेनिखायनो जोङो मोनसे हारिया जौगानांगौब्ला बा गावनि जिउखौ गोरलैयैनो जोङो दानानै लाफुंनोब्ला जोङो
धोरोमारि गियाना थानांगोन। बेनिखायनो जोङो बे समाव लाइमोन बिथांमोनखौ खावलायगोन गोथार बाथौ थानसालियाव फैनानै आर'ज खननाय, खाम सिफुं जथा सेरजा दामनाय, समाजारि जौगानाय, सोलोंथायारि जौगानाय बे हाबाफारिफोरखौ मावफैगोन आरो मदद होफैगोन। बे समाव जों बिथांमोनखौ खावलायदों आरो बे समाव दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि गायनायथारि जानानै आं मोनसे बिथिंखौ फोरमायनो सानदों। दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि खुंगा बाथि सावरायमा मेल बेखौ जोङो 2022 मायथाइनि नैबे फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 28-29 बे साननैनि हाबाफारि लानानै जोङो गलाघाट जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय सिसुपानि बियाबनि गोथार बाथौ थानसालियाव खुंफुंनो लानाय जादों। दा बेवहाय जोङो 5,000 खाथियाव जोङो लाइमोन बिथांमोनखौ थुबुरमा खालामनानै जोङो बे हाबाफारिखौ जोङो जाफुंसार होनो लानाय जादों। बेनिखायनो गंफ्रोमबो जिल्लानि लाइमोन बिथांमोनखौ लोगोसे गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ जोङो हारि राव धोरोम बासियालासिनो जोंनि बे सावरायनो लानाय हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन बेखौ मिजिंथिनायजों लोगोसे खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।